जे दासान्दि बयबो YBYखौ बावनो हायाखै। YBYआव रां डिप'जिट खालामनानै गोबाङानो YBYनि रांखौ उइद्र' खालामनानै लानो हायासै। बा बेबायदिनो डिप'जिटखौथ' जोङो बख'नो बा उइद्र' खालामनो हाखाया। बे हिसाबै जेखिनि प्रफिट जायो बे प्रफिटखौल' जोङो प्रफिटनि रांखौल' उइद्र' खालामनानै लानो हायो। गोबाङानो सानफ्रोमबो जितु प्रफिट जुदि 6,000 रां 6,000 रां जुदि डिप'जिट खालामनायावनो जोङो दैलि जुदि 400नि जों एबाबाव 400नि बारा जोङो इनकाम मोनबाय थायो। बे इनकामखौ जोङो नायनायावनो माने बे इनकामा प्लास प्रफिटजों दाजाबदेरनानै जुदि प्रफिट प्लास डिप'जिट खालामनाय नोंनि जितु मेन इनभेस्टेड एमाउन्ट बेजों प्लास जाफायोब्ला आरो नेक्स्ट जोंनि रिटार्नाबो आरो बेनि सिङावहाय डाउनावहाय सोरबाफोर जुदि जइन जाहोनो हायोब्ला बे जइननि सायावबो जोङो कमिसन मोनजायो। कमिसन मोननायजों लोगोसे मा जायो, जोंना पार्सेन्टेज वाइसै सानफ्रामबो प्रफिटआ बारायलाङो। प्रफिट बारायनायखायनो जोंनि प्रफिट जितु सानफ्रामबोनि इनकाम बेयो सानफ्रामबो जोङो बारानिफ्राय बारा नुनो मोनलांबाय थायो। सासे सोनो हायोब्लानो जे एसेबां मोनोब्ला 2, 3, 10 जन 20 जन बिदिनो गोबां मानसिफ्रा गावनि डाउन लाइनावहाय सोनायनिल' माथा मारिबाय आरो उइद्र'खौबो खालामथ'लायला खायसे मानसिफ्रा जे गावनि डाउन लाइनावहाय बेसेबां सोनो हायो बेखौसो गोसो होबाय। गावनि डाउन लाइनावहाय बेबायदि साफ्रोमखौबो ओरैबायदि सोबाय जे पार्सेन्टेजआ सानसेयावहाय 12% जुदि नोङो मोननांगौब्ला नोंनि प्रफिटनि सायाव आरो प्रफिट जालांनायजों जाबजों बेफोरो गोदान इनभेस्टेड एमाउन्टजों प्लास जाफानानै आरो बेफोरनि सायावबो इन्टारेस्ट मोननायजों जाबजों मानसिफ्रा दिनावनो गोबां रां इनकाम खालामनो हानायखौ नुनानै इन्टारेस्टजोंनो गावखौनो बावलांदोंमोन जे आङो थाबैनो गोबां रां खामायनानै ओरैबायदि फिलिंस फैबाय बिनियावहाय रांखौ उइद्र' खालामनांगौ ना मानांगौ बेखौबो बिथाङा बावगारलांबाय। बेनिफ्राय गावनि जिथु प्रफिटखौ लानानै इन्टारेस्ट जाबाय जे बे फैसाजों बिथाङा मा सिमां नुदों बिथाङासो मोनथिसिगौ। खालि YBY सानफ्रोमबो निउसाव बयनिबो न'खर YB गोसारजोबनो हमबाय। बे ओरैबायदि गोसारबाय बिनि डाउनलाइन बेबायदि गोसारजोबनो हमबाय। YBYआ ओरैबायदि बे सासे मानसि मोनसे कम्पानियानो एसेबां बे सानै मानसिनिफ्रायनो बे सानै साथामा मोनथिलायबाय, बे सानै साथामनिफ्रायनो मोनथिलायबाय, बिथिंबो गोबां जोंनि बर' मानसिफ्रासो बांसिन बेवहाय जानानै दङ, जइन जानानै सिम्पोल प्रसेसै रां आरजिनायनि थांखि लानानै बेवहाय बारसोमजोबदों। आनखि जाम्बायाथ' जाम्बाखासै, नाथाय जायफ्रा सार्भिस मावखानाय बिसोरबो जाम्बा जाफानांबाय। बिसोरबो बेखौ बिजिरालासिनो बेवहाय आसलथे नंमारगौना नंमारा, बे एप्सआ आसलथे अरिजिनेल नंमारगौना नंमारा, बे कम्पानिया अरिजिनेल नंमारगौना नंमारा बेखौ जोङो रिसार्च खालामग्रोआलासिनो गुबुना ओरैबायदि मोनबाय, उमुगा ओरैबायदि मोनबाय, बेबायदि मोननायखौसो लब जाग्रोजोब्बाय। दा थाङै मास मोनबेसे थाखो, बारा गोबावथ' थायासै। गिबियावहाय जायहा दिहुनना लाग्रोदों बिसोर एसे एनै रां बख'नानै लानो हादोंमोन। नाथाय नेक्स्टआव जायफ्रा लास्ट अबस्थायाव बेवहाय जइन जाबाय, बेवहाय जइन जानाया बिसोरो जइन जानाय लोगो लोगोनो अखानायैनो नेक्स्ट दिनानो बे YBYआव उइद्र' खालामनो हानाय सिस्टेमानो बन्द' जाबाय। जे KYC 6,000 खरै KYC खालामाब्ला जोङो बेवहाय रांबो उइद्र' खालामनो हाला। ओरैबायदि प्रब्लेम जाबाय। दा बेखायनो जोङो जायखिजाया मोनसे खामानि मावनायनि सिगांनो जोङो बे खामानिया आसलथे
बेबायदि जे सर्स खोन्थादों, बेबायदि इनकाम सर्स खोन्थादों, बबेबा मोनसे जायगानिफ्राय जे इनकामा सानफ्रोमबो जे एसेबां सहसाव इनकाम फैबाय थागोन, बे इनकामा माबोरै फैथावना, फैयोब्ला माबोरै फैथावना बे इनकामा, बेखौ जोङो माने सोलोंग्रोनांगोन। ससियेल मिडियायावहाय बेबायदि इनकाम माने गोबां जे नांला बंसा माबा YBY, माबा FKB माबा अनेक आं बेखौ बेबायदि YBY आरो FKB बायदिसिना एप्स बेबायदिखौ आङो गोसो होखायाखै। बेखायनो आङो ससियेल मिडियायावबो एसेबां निउसफोरखौ नायनाय जाखायाखै। लास्टावहाय बांद्राय दावराव जानायावसो जे YBयाव ओरैबायदि गोबां मानसिफ्रा फैसा उइद्र' खालामनो हायि जाबाय। बेबायदि अबस्थायावसो आङो YBयावहाय माबायदि जोङो रांखौ माबायदि खामायमारदों आसलथे YBयावहाय एप्सआ ट्रेडिं जायोनो। आसलथे बे ट्रेडिंआ जों रियेलाव जों खालामनो हायो ना हाया? ट्रेडिंखौबो मालाय जों खालामलायनाङानो। ट्रेडिंखौ जों खालामालासिनो बिसोर गावसोरनो ट्रेडिंखौ खालामनानै जोंनो प्रफिटखौ मा खालामो? सानफ्राम लगे लगे देखायो। बिसिनि ट्रेडिं सिगनेलखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो टाइम हरखायो। टाइम हरनायाव बिसोरो कल बायनो होदोंना पुट बायनो होदों, बे हिसाबै जोङो एसे सोलोंनानै बे सिम्पोल कल आरो पुटखौल' सोलोंनानै बिसिनि थिननाय मथै जोङो सार्चआवहाय मार्केटनि सार्चआवहाय जोङो नागिरनानै जि नामखौ थुनो होदों बे नामावहाय जोङो क्लिक खालामना होयोब्लानो माने बायनाय जाहैबाय आरो बिसोर थिननाय मथै बायोब्लानो लगे लगे प्रफिटआबो नोंनि जितु वालेटाव 6000 जादोंब्ला बे 6000जों प्लास जानानै मा जाफैबाय 400 सामथिं बेबायदि प्लास जानानै 6000 सामथिं बेबायदि प्रफिट नुबाय लगे लगे। आसलथे रोङि मानसिफ्राथ' बेबायदि इजि मानिखौथ' जोबोद सहस मोनखायो, जोबोद मोजां मोनखायो मावा दाङानो। इसेबां जुदि प्रफिट सानसेयावनो जुदि नुयोब्ला आरो बेनि सायावहाय गोबां जुदि डाउनलाइनाव जुदि जइन जाहोनो हायोब्ला बेनिफ्राय आरो बांसिनसो प्रफिटखौ नुबाय। बेनो बे लबखौनो ससियेल मिडियायावहाय गोबां सानैसो गावखौनो एसे बेबायदि प्रफिट नुनायखौनो गावखौनो गोरों साननानै मा खालामबाय, ससियेल मिडियायावहाय भाइरेल खालामना होबाय जे YBY मोनसे एप्सआव जोङो सानसेयावनो गोबां रां खामायनो हायो। एसेबांखिनि पार्सेन्ट दैलि आं प्रफिट खालामगासिनो, दैलि उइद्र' खालामगासिनो दं। नाथाय उइद्र' खालामबा मालाय मा जानो? उइद्र' खालामबाबो बिथाङा मा जागोन? एसेबांखिनि खेबसेयावनो बेवहाय माखासे अपसन होनाय दंखायो। 6000 सोबा माने दैलि एसेबांखिनि इनकाम, 10000 सोयोब्ला 10K सोयोब्ला एसेबांखिनि इनकाम बेबायदि, आरो 20K सोयोब्ला एसेबांखिनि इनकाम, 1 लाख सोयोब्ला 1 लाख सोयोब्ला एसेबांखिनि इनकाम, बेबायदि लबखौ होनानै दोनखादों। बेबायदि लबजों मानसिफोरखौ ओरैबायदि मा होनदों जेबो पात्ता मोनै खालामदों जे 6000जों सानफ्रोमबो दैलि खामायै बिथाङा जेन'बा 30000आनो जाहैबाय, बिथाङा गासिबो 30000खौ बेवहाय गासिबो डिप'जिट खालामफिनजोबगोन, रिसार्ज खालामफिनजोबगोन। बे डिप'जिट खालामनानै 30000जों जे बिथाङा सानखाबाय, बिथांनि फिलिंसआ सानखाबाय जे 30000 खेबसेनो प्रफिट मोननाय उइद्र' खालामनायखौबो सोखाजोबनोसै। बे सोखाजोबनायजों सानसेयावनो ओरैबायदि प्रफिट जागोन, बिथाङा बेखौ माने लबा बारासिन जाबाय। लब बारासिन जानाय लोगो लोगो बिथाङा सोनानै मा जाखो? YBयावहाय गोबां माने सानथ्र'हायै हाजार जइन जानानै मा जाबाय? बेखौ माने कम्पानिया जाय बे YBYखौ मा खालामदों? सालायदों, बिसोरो माने प्लेन लानानै फैखादों जे एसेबां कौटि, एसेबां क्रर जुदि बिसोरनि इनकामा साक्सेस जायो अब्लानो बिसोरो बे एप्सखौ बन्द' खालामगोन होननानै बिथांमोना टारगेट दंखायो। बेखौ नाथाय जोंनि रोङैफ्रा बुजिनानै मोनाखिसै, बांसिन बर'फ्रानो हाबखादों बेवहाय। बे हिसाबै मालाय गावसिनि टारगेट मथै गासिबो माने इनकामा जोबनायनि उनावहाय बिसोरो बेखौ बेबायदि प्रब्लेम खालामना होबाय जे उइद्र' प्रब्लेम, KYC 6000 जुदि डिप'जिट खालामोब्लासो, KYC खालामोब्लासो नोंथांनि माने रांखौ उइद्र' खालामनो हागोन। बेबायदि मोनसे ओरैबायदि मा जाखो? गोदाव सोराव जाजोब्बाय मानसिफ्रा जे YBनिफ्राय फैसाखौ जोङो बख'नो हानाय गोहो गैला। उइद्र' खालामनो जोङो 6000 KYC खालामनाय लोगो लोगो भाइरेल खोनासिनबावबाय, सोरनाबा एसेबांखिनि लाख रिटायारमेन्टनि फैसा गासिबो माने एकाउन्टनिफ्राय मा जाजोबखो? एकाउन्टआ इमटि जाजोब्बाय, खायसेना लांजाजोब्बाय एकाउन्टआ। KYC खालामब्लानो मा सक्ति बिसोरो
बिसोरनि मेन एकाउन्टआव थानाय जिथु बेलेन्स फैसा रां जमा बे फैसाखौबो जि माबायदि लांखुमानो हायो बेनि एसेबां जि टेकनिकेल गोरों बेबायदि एप्स ओंखारबाय जे माने मानसिफोरनि एकाउन्टनि फैसाखौबो जे बेबायदि लांखुमानो हानाय गोहो आसरित। बेखायनो जोङो साबधान जा जे जोङो YBY बायदिसिना बेबायदिनो गोबां माने फाल्तु एप्स फाल्तु आर्निं ट्रिक्स माने इजि मानि आर्निं एप्स बेबायदि ओंखारबायानो थाखागोन। दिनै YBYआसो भाइरेल जालायबाय जानो हागौ, गुबुन बेनि उननो फैफाखाबाय थादोंमोन माबा FKB अनेक एप्स फैखांखाबाय आरो सिगांनिफ्रायनो फैगासिनो दं आरो बावसोम बेबायदिनो बोसोरसे थाहाबनानै बा मास मोननैसो थाहाबनानै बा नों जेसेबां इजि आर्निं एप्स होननानै नों जुदि सार्च खालामनानै इउटिउबाव सार्च खालामनानै नायोब्लानो नोंथाङा ओरैबायदि लारिनो नुगोन ओरैबायदि एप्सआव ओरैबायदि जोङो इनकाम खालामनो हायो बेबायदि जाय बेबायदि सार्च खालामनानै बेबायदि नागिरबाय थागोन बेबायदिनो मोनबायानो थागोन बिथाङा आरो बेबायदिनो गोदाव सोराव जाबाय थागोन। नाथाय इण्डियाआवहाय मोनसे सार्टिफाइड कम्पानि दंखायो। इण्डियाआवहाय मोनसे इण्डियाखौ सालायबाय थानाय मोनसे मोजां आर्निं खालामनो हानाय इडुकेसन लाग्रोनानैसो नोंथाङा माबायदि बेवहाय बिजनेस हिसाबै जोङो जोंनि लाइफखौ सेट खालामनो हागोन। जोङो लाइफआवहाय माने गभर्नमेन्ट साख्रि गैयाब्लाबो जोङो सानसे समाव गावखौ साक्सेस खालामना लानो हागोन। बेनि इण्डियाआवहाय जोंनियाव शेयार मार्केट होननाय मोनसे बिजनेस शेयार मार्केटनि बिजनेस होननाय बेखौ बिजनेस हिसाबै नोंथाङा मोजाङै रोंथारनानै बेनि थ्रुयै जोङो सानफ्रोमबो दैलि रां आरजिनोब्ला बेनि थ्रुयैबो जोङो रां आरजिनो हायो। नाथाय बे शेयार मार्केटखौ लानानैनो बेफोर जाबाय नैबे इण्डियान मार्केट आरो ग्लबेल मार्केट। दा बेयावहाय जे ट्रेडिंनि बाथ्रा बुंदों बैफोर ट्रेडिंनि बाथ्राखौ जोङो ट्रेडिंखौ मारै खालामो, माबायदि ट्रेडिं खालामनानै जोङो रियेलाव फैसा खामायनो हायो बेनि सोमोन्दै जों रावबो मोनथियालासिनो जुदि मालायनो ट्रेडिं खालामनो बिसोरो मारै ट्रेडिं खालामदोंना खालामाराखै बेखौ जोङो जेबो एनालाइस बा बिजिरना नायालासिनो जोङो बेबायदि जानला मानला बुजिया सोमजिया जोङो इजि माने सहसै फैसा आरजिनो साननाया जोंनि गोबां गोरोन्थि जाखादों। नोंथाङा जुदि थारैनो रां खामायनो होननानै सानोब्ला नाथाय बियो फार्स्टआवहाय गिबियावहाय लार्निं खालामग्रोनांगोन। लार्निं खालामोब्लासो आर्निं जागोन नोंथाङा। ARNING लार्निं खालामोब्लासो आर्निं खालामनो हागोन नोंथाङा। सिगाङावनो लार्निं खालामग्रो। बेखायनो होनदों लार्निंआ जोबोद इम्परटेन्ट। नोंथाङा जुदि गमामायैनो गोबां गोदाव सोराव जुदि जानानै दंब्ला नोंथाङा शेयार मार्केटखौ खेबसे शेयार मार्केटनि नलेजखौ खेबसे नङा 100 बार आरो बेखौ नोंथाङा गोनां जायोबा कर्सबो ला। बेनि गेजेरजों नोंथाङा सानसे समाव गावनो ट्रेडिं खालामनानै बे इण्डियान शेयार मार्केटनिफ्राय नोंथाङा बिजनेस हिसाबै बेखौ जुदि बिजनेस हिसाबै आर्निं खालामनो सानोब्ला नोंथाङा सानसे समावहाय बे बिजनेसनि गेजेरजों नोंथाङा माने साख्रि मावाब्लाबो बेजोंनो जालांनो हानाय, साख्रिनिफ्राय गोबांसिन रां आरजिनो हानाय सासे गोरों मानसि जाहैगोन। आरो नोंथाङा बेखौ सोलोंनोब्ला शेयार मार्केटनि माखासे नलेजखौ नोंथाङा ससियेल मिडियाआवहाय गोबां माने लार्नार बिगिनार्सफोरखौ फोरोंग्रा गोबां माने गोरों ससियेल मिडियाआवहाय फोरोंनाय ओंखारबाय। बेखायनो नोंथाङा जुदि गमामायैनो जुदि रां खामायनोब्ला बिजनेस हिसाबै नोंथाङा शेयार मार्केटखौ गोबां मोजाङै सोलों। शेयार मार्केटाव माबायदि फैसा रां आरजिनो हायो बेनि सोमोन्दै सोलों। शेयार मार्केटआ आसलथे मा बेखौ मोजां बुजिनो नाजा। बेनि उनावसो नोंथाङा बेखौ बिजनेस हिसाबै लानो हागोन। नाथाय बेवहायबो नोंथाङा सानसे साननैयावनो आं रोंबाय होननानै जुदि नोंथाङा बेवहायबो जुदि फैसा इनभेस्ट खालामोब्ला बेवहायबो नोंथाङा थगजागोन। मानो होनबा नों खम जुदि इडुकेसन लानानै नोंथाङा माबा मोनसे खामानि मावनो थाङोब्ला बे साक्सेस जानो हाया। बेखायनो नोंथाङा साक्सेस जानोब्ला बेनि गुदिया मा आरो बेखौ जोङो बेसेबां गोबाव सोलोंनांगोन बेखौ जोङो सोलोंग्रोआबा मालाबाबो साक्सेस जाहैनो हाया। आंनि बुंनो थांनाया बेनो, जोङो गिबियावहाय सोलोंग्रोनानै ला जि खामानिखौ जोङो मावनो लादों बेखौ। बेनि गुदिया आसलथे ससियेल मिडियाआवहाय साननैसोल' भाइरेल जादों ना मादों बे गोदोनिफ्राय दंना गैया
बेखौ जोङो रिसार्च खालामनानै नायग्रोजोबनांगौ। बेनि उनावसो जोङो नोंनि माने खस्थ' खालामनाय फैसाखौ खामानियाव बाहायनांगौ। दा नोंथाङा रिसार्च खालामनानै नाय शेयार मार्केटआ बेसेबां बोसोर बैसोसिम, बेसेबां बोसोरनिफ्राय आरो दिनैसिम बेसेबां जोरनानै दङ। बे शेयार मार्केटजोंनो जोंनि इण्डियानि जेसेबां कम्पानि दङ बेखौ स्टक्स महरै माने NSE BSE होननाय मोननैबो एक्सचेन्जआ माने गासिबो कम्पानियाव बिसोर NSE BSEआ गासिबो कम्पानिखौ लानानै मोनसे इण्डियान शेयार मार्केट बिजनेस बेबायदि खालामदों। गासिबो कम्पानियाव जोङो बेवहाय माने गोबां हाजार कम्पानि दं। जोङो मोजां कम्पानि नायनानै बेवहाय इनभेस्ट खालामनो हायो। बिसोरजों जों बिसोरनि कम्पानियाव बाहागो लाफानानै बिसोरजों फैसा इनभेस्ट खालामफानानै जोङो रां आरजिनो हायो। बेबायदि प्रसेसखौ जोङो बेवहाय सोलोंग्रोना लाजोबनांगौ। दा नोंथांमोना जाय नायजेनदों बिथांमोना बे शेयार मार्केटखौ मोजां सोलोंग्रोयोब्लासो आंनि बाथ्राखौबो नोंथांमोना माने आङो गोजौ लेभेलावहाय बुंफैखाबाय नालाय बे बाथ्राखौ बुजिनाय नङा। जायफ्रा नायजेननाय फुराना जाखानाय शेयार मार्केटनि नलेज थाखानायासो बुजिनो हागोन जे शेयार मार्केटआ मा, शेयार मार्केटआव मारै बाय सेल खालामो। आसल खोथाया बिनिफ्रायसो थांदों। YBYआव जोङो रां आरजिनो थांनाया ट्रेडिं होननाय जिनिसखौनो जोङो बुजियाखै। नाथाय जोङो ट्रेडिं खालामनाया जोङो गुबुनखौसो खालामहोदों। नाथाय बिसोरबा ट्रेडिं खालामदोंना खालामाखै, नोंनि फैसाखौनो आरो नोंनि डाउनलाइनाव सोनाय फैसाखौनो नोंनि जे सानफ्रोमबो एसे होबाय थादों, होफ्लानाय देखायबाय थादों, बिदिसो जानो हागौ। आंथ' गोबां माने बिथांमोननि जिथु एप्सनि जिथु प्रसेस डाउनलाइनावहाय गोबां जइन खालामनांगौ, बे प्रसेसखौ आं मिथिनानै आं बुजिना लाखादों जे बे एप्सआ फेक होननानै। जे जोङो बेबायदि मार्केट ट्रेडिं एप्सआव ट्रेडिंआवहाय जोङो सानफ्रोमबो बेबायदि नों लुबैनाय बायदि आरो एखे रोखोमनि मालाबाबो फैसा आरजिनो हाया। शेयार मार्केटआव नोंथाङा हाबना नायोब्लानो मिथिगोन, सानफ्रोमबो नोंथाङा एखे रोखोमनि इनकाम खालामनो मालाबाबो हाया। बिथांमोना एसेबां एक्सपार्टआनो जायाथों मानो, सप्तासेयाव बिथांमोनहा मालाबाबो साननै सानथाम सानब्रैबाबो लस जाथारगोन। नाथाय बेबायदि बिथांमोना जे ट्रेडिं खालामदोंना खालामाखै थिगानो गैया। नोंथांनि फैसाखौ नोंथांनि डाउनलाइनावहाय हाबनाय बिथांमोननि फैसाखौनो रानना होदों, बिदिबो जानो हागौ। बेनिखायनो बे कम्पानिया बा बे एप्सआ बारा गोबाव जोराखिसै। माने फैसाया बिसिना थोहैयासै जे उननि हाबनायफोरनो बा गोजौआवहाय एसे दावखोलांनाय मानसिफोरनो जे सानसेयावनो एसेबां जे इनकाम खालामना होनांगौ, बे एसेबां सहस नङा। ओमफ्राय बे डाउनलाइनावहाय हाबनाय सुबुंफ्रा जेसेबां हाबदों बिसोरनिफ्रायसो मेकआप खालामनानै राननानै होबाय थादों। ओमफ्राय गावसिनि टारगेट लाखानानै जे एसेबां खौथि जायोब्ला बिथांमोना बे एप्सखौ बन्द' खालामगोन आरो इनकाम खालामनानै ब्लक खारगोन, बेबायदि मोनसे टारगेट दंखायो। जे भिडिअ'आ गोबां गोलाव जाबाय। आङो YBY होननानै जोङो बयबो दावराव जाबाय थानायखायसो दा आंनि भिडिअ'आवहायबो आंनि जिथु एसे बुजिनानै मोननाय, बे बुजिना मोननायखौ आंनि जिथु इनभेस्टर चेनेल, बड' इनभेस्टर चेनेलाव माबायदि आङो आंनि फारसेनिफ्राय नलेज सोलोंनो हागोन, बे हिसाबै आंबो बेवहायनो शेयार मार्केटआवनो इनभेस्ट खालामदों। आं शेयार मार्केटआवसो इनभेस्ट खालामगासिनो दं। शेयार मार्केटआवबो जों डाइरेक्टलि इनभेस्ट खालामनांगौ बे नङा, गोबां नलेजखौ लाग्रोनांगौ होनदां। बेखायनो आंनि जिथु नेक्स्ट माने थांखांनाय भिडिअ'फोरखौ नोंथांमोना नायोब्ला मिथिगोन आं बबेयावहाय इनभेस्ट खालामो। खोथाया जादों आं मिउचुवेल फान्डआवसो इनभेस्ट खालामग्रोगासिनो दं दा। शेयार मार्केटआव हाबफैब्ला नोंथांमोना गोबां नलेज लाग्रो, बिनि उनावसो इनभेस्ट खालामबानो जाबाय। दा भिडिअ'नि टपिकआ बेखिनियानो। नोंथांमोना गोदानै जुदि भिडिअ'खौ सोरबाफोर जुदि नायफ्लांदोंब्ला उननि गोबां नलेज आं बे भिडिअ'आव लाबोनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअ'खौ गोदानै फैदोंब्ला लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामना लादो। अब्लासो नोंथांमोना सानफ्रामबो नटिफिकेसनखौ मोनबाय थागोन। नलेजखौ आङो जेसेबां हायो एसेबां नोंथांमोननो होनो नाजागोन। आरो जे आं मोनसे गोदान बेबायदि ट्रिक्स लानानै फैदों जे बे नङा, नोंथांमोना सोलोंग्रोनांगोन खामानिखौ, सोलोंनायनि उनावसो नोंथांमोना खामानिखौ मावनांगोन, बिजनेस हिसाबै मावलांनांगोन। आंनि जेबो रेकमेन्डेसन्स गैया। आं बेवहाय नोंथांमोनखौ खामानिखौ मावथारनांगौ बेबायदि बुङाखै। लार्निं खालामग्रोनांगोन। लार्निं खालामग्रोयोब्लासो नोंथांमोना इडुकेसनखौ साक्सेस खालामना लाग्रोयोब्लासो नोंथांमोना बेवहाय रोंगोन आरो बिजनेसखौ मावनो हागोन। बेनि फर्मुलाफोरखौ रोंग्रोजोबनायनि उनावसो। बिदिब्ला आं भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। थेंक इउ एभ्रिवान।